गोजौजों साफातनि थफ्ला साफातखौ माबायदि सौवो नायदिनि फैदो बयबो। बिलाइनि थफ्लाया ओरैबायदि नै बेहाय सापात बिलाइखौ हुख्रेमनानै सौनानै बेहाय माने गुवारै लामनानै दोनदों। फारसेनिफ्राय एकदम ओरै गुवार लामनानै दोनदों फारि फारि। नैबे गोबाव जाबाय सौनाया आरो बै मोनसेया जाबाय सौगोदान आरो बिनिफ्राय बै मोनसेयाबो सौगोदानसिन। ये सबसे बड़ा ये आपका ये टाइप जाता है मैसूर मैसूर 8 क्वालिटी का बंद कर दिया है। ये बड़ा है ना इसको आप लोग बना कर 20,000 पड़ेगा थोड़ा को एक्स्ट्रा लगा है वो इधर आता है दादा दादा थैंक यू जाने हाँ आइए